खुलुमबाय लोगोफोर आङो दायो नैबे बिथांनि हिन्जावा खारनानै दङ दा आङो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय रायजो राजासिम दा हिन्जावा खारदों 13 तारिखआव खारदों फुङावनो ओमफ्राय आंनि गामिया जाहैबाय थाइसेगुरि आरो आंनि हिन्जावनि नामा जाहैबाय राधिका बसुमतारी आरो आंनि नामा जाहैबाय मधु बसुमतारी आंनि फिसाज्लानि जाहैबाय रमिय बसुमतारी आरो बियो दा हौवाजों खारखो हारसाजों खारखो ना बर'जों खारखो ना नेपालिजों खारखो बेखौ मिथिया मोजाङै मिथिजोबनाय जायाखै नोंथांमोननि समाव दिनै मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर जेन जानो हागौ नोंथांमोना एसेब्लाबो मोनथिखाबाय बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर माने जोंनि बर' समाजावहाय जोंनि बर' न'खरावहाय बेफोरबायदि जाथाया दिनैसिम माने जोबनो थाङा बारानिख्रुइ बारासो जालांबाय थानो हमबाय आरोना लोगोफोर मानो बेफोरबायदि जाखो माने हाबा जाखांनायनि उनाव गावनि गोजोननायखौ सासे हौवाजोंल' लाला आथिखालनि जुगाव सासे हिनजावजोंल' लाला मा कारननि थाखाय बेफोरबायदि जाखो थ' जियानो जा लोगोफोर दिनै गथ' गोनांखा हाबा जाखानाय सासे आइजोआहाय गावनि हौवाखौ गारनानै हौवाया बायजोआव खामानि मावनो थांदोंमोन जाहैदोंमोन बायजोनिफ्राय न'सिम फैबाय थानाय समावनो हौवाया गावनि न'खर फारसे सफैस्लाबियावनो गावनि गथ' उन्दै 3 बोसोरनि गथ'खौहाय गारनानै न'खरनिफ्राय खारबाय दिनै सानबा 6 दिनसो जाबाय होननानै बिथाङा फोरमायदों थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बिथांनि जिहेथु हासबेन्ड बा फिसायनिफ्रायनो गुवारै नोंथांमोना खोनासंना ला बिथाङा मा फोरमायखो नोंथांमोननि सेराव आरोना लोगोफोर खुलुमनाय जासिहरबाय रायजो राजासिम दा हिन्जावा खारदों 13 तारिखआव खारदों फुङावनो ओमफ्राय आंनि गामिया जाहैबाय थाइसेगुरि आरो आंनि हिन्जावनि नामा जाहैबाय राधिका बसुमतारी आरो आंनि नामा जाहैबाय मधु बसुमतारी आंनि फिसाज्लानि जाहैबाय रमिय बसुमतारी आरो बियो दा हौवाजों खारखो हारसाजों खारखो ना बर'जों खारखो ना नेपालिजों खारखो बेखौ मिथिया मोजाङै मिथिजोबनाय जायाखै सानबा जाबाय दा समबाराव खारदों नालाय दासिमाव सानबा जाबाय आरो दा मा दं बेखौ मिथिया जिखुनु मोजांबाबो गाज्रिबाबो गाव फैफिनोबा आं लाफिनगोन जिखुनु सोरबाफोर नुबाय बायदोंबा अननानै बेखौ हमनानै दोनबानो जाबाय जिखुनु फैफिनबा जाहैबाय मोजाङै जिखुनु आङो गोरोबनानै आङो मोजां संसार जालाफिनगोन आरो नों बहाय दं बहाय गैया नोङो अननानै फैफिनबा जाहैबाय जिखुनु ओमफ्राय बे फिसाखौ आंखौ गारनानै गुबुन हौवाजों बोरै थांनो हाखो फिसाखौबो एडमिसन खालामहैलायलायबायमोन ना फिसाखौबो एडमिसन खालामहैलायलायबाय जिखुनु मोजाङै जिखुनु स्कुल फोरोंलायबाय आङो दा मोखाङै नायनानै बिदि थांनो हाखो फिसाला सासे दंमोन उन्दैथार नै 3 बोसोरल' दांना 3 बोसोर 8 मास 3 बोसोर 8 मास आंनि गामिया थाइसेगुरि ओमफ्राय डिस्ट्रिक्ट क'क्राझार पस्ट जाहारबारि अननानै सोरबाफोर नुदोंबा नुबाय बायदोंबा खिन्थाहरबानो जाबाय केरलनिफ्राय फैबाय थानायावनो आंनि हिन्जावा खारबाय आं नुफैयासैबो थारैनो नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला मोनथिखाबाय बिथांनि फिसाय बा हासबेन्डआहाय नोंथांमोननि सेराव मा बाथ्राखौ बुंलांखो गावनि बिसिया बोरैहाय खारदों आरो मा जाहोननि थाखाय खारनो गोनां जाखो गावनि 3 बोसोरनि उन्दैसा गथ'खौ गारनानै आरोना लोगोफोर माने आथिखालनि जुगाव जोंनि बर' हिन्जाव माहारिफोरा बांसिन खोनायो हौवा माहारिनिख्रुइ हिन्जाव माहारिखौ बांसिन खोनायो आरोना लोगोफोर माने गावनि हौवायाहाय नांगौ बायदि सुबिदाखौ होनो हायाखै बा गावनि गोजोननायखौ होनो हायाखै बेफोरबायदिनि थाखाय गोबां खारदों होननायखौ खोनायो आरोना लोगोफोर माने हाबा जानायनि सिगाङावनो बिथांमोना जे मोनथिखायो बिथांमोननि न'खरावहाय बेफोरबायदि उसुबिदा दङ ओरैबायदि मावनानै जानाय ओरैबायदि खालामबासो जों थांनानै थायो बेफोरबायदिनि जारिमिनखौहाय बिथांमोनाहाय हाबा जायैनि सिगाङावनो किसुमाना मोनथियो बा किसुमाना हाबा जाखांनाय लोगो लोगो मोनथियो लोगोफोर नङा होमब्ला हाबा जाखांनायनि उनाव नों साननैनि उनाव खारनांगौब्ला गथ' गथाय लायालाबासिनो नङा होमब्ला जोनोम होखांनानै 3 बोसोर 2 बोसोर गथ'खौहाय गारनानै गालांनाय बेफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे पाप नांनाय होननाय बायदि आरो लोगोफोर नोंथांमोननि गोसोआवहाय मा साना आं बेखौ मिथिया आं डाइरेक्टलि बुंबाय जुदि आंनि गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय आं जाबायदि बुंनांगौ जाबायदि खुगायाव ओंखारबाय बुंफ्लांबायबो जानो हागौ नङा होमब्ला लोगोफोर माने जोंनि बर' समाजाव बेफोरबायदिनि जाथायखौ मानो खालामबाय थायो नोंथांमोना बुजिनाबो बुजियै बायदि आरोना लोगोफोर थ' जेना जा आं आरो बांद्राय बाथ्राखौ बुंनानै भिडिअखौ जेन फोलावबावलासै आंनिख्रुइ बांसिन नोंथांमोना बुजि मोननाय हानाय गोहो गोरा सुबुं दंखायो आरोना लोगोफोर जियानो जा नोंथांमोना बे सासे आइजोखौहाय बबावबा जुदि नुसनबायोब्ला बै स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बारखौ बिथांनिसिम कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आरो खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर नोंथांमोननि एसे हेल्पआनो
बिथांमोननि न'खरखौहाय गोजोनग्लाय होगोन होननानै आं सानो आरोना लोगोफोर। थ' जियानो जा लोगोफोर, नोंथांमोना बे मोनसे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड भिडिअखौ शेयार खालामबावदो। जोबथारनाहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो आरोना लोगोफोर, जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांनियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर। स' थेंक इउ स' माच। नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन। बाय बाय।